नै लोगोफोर जोंहा आदा सोमखोरखौ लोगो मोनलायबाय ओमफ्राय आब' बायजोन्थि ओमफ्राय आदा मा खालामनो नागिरदों दा? आङो दा बे बैसागु जाखांनानै दङ प्रग्राम बैसागु प्रग्राम दा बे आब'नो गलाब थालिर बिबार लाबोदां आदसा औ दे आदा थुनानै होदो दे गोबावबासो नै बिबारानो गाज्रि जाजोब्बाय अखाजों गाज्रि जाबायना दे जाबाय बिब' अनाबा रावबो गैया औ आब'आ बिराद अनखायो बयखौबो अनसुलि आब' बिब'नि अनारबो औ एसे खोन्थाना हो आदा दा बयबो आब'नि चेनेलखौ सापर्ट खालाम लाइक खालाम थाबैनो 100K खालामबानो जाबाय आब'नि चेनेलखौ दा 60,000 प्लास जाबायना आब'ना 60,000नि बारा जाबायना आब' साबस्क्राइबारा 4,400 थाबैनो 100K साबस्क्राइबार 1 लाख साबस्क्राइबार खालामना होबानो जाबाय बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलखौ आब'नि चेनेलखौ आरो औ दे आदा